Hello guys, welcome to back my YouTube channel Saikong Vlog. नोंथांखौ बरायबाय दिनै मोनसे गोदान भिडिअआव मोजां मोनोब्ला जुजासिना लांदो नैबे उगनार गारिखौ लानानै बराय हरलायबाय गोसो गोरबोजों दुंब्रुदैनो माने आङो नोंथांमोनखौ खावलायहरनो सानो नोंथांमोना जोंनि दिकियाजुलि रड स्टेशननिफ्राय जुदि दिकियाजुलि टाउन फारसे फैयोब्ला नैबे रडआवहाय माने नोंथांमोना गारिखौ बाइकफोरखौ बारा साखो ब्रेलाबायना माने लासै फैबानो जाबाय मिडियामाव फैबानो जाबाय लामाफ्राव बिराद मोसौ थायो बोरमाफोर थालाबायो नै नायनो हागोन नोंथांमोना नै बेफोरबायदिनो मोसौफोर थालाबायो बोरमाफोर थालाबायो बर'फोर गैया दे बे ससेयाव आदिबासि गोजा ओमफ्राय आरो बेयावहाय माने माबा मोनसे एक्सिडेन्टफोर जायोब्ला माने बिसोरो बिराद फासायलाबायो माने बुलाबायोसो बेनिखायनो माने साबधान नोंथांमोना मोजाङै माने फैब्लानो जाबाय बारा हांगा दौरा माने साखोलाबायनाङा गोलैलाबायोबो एक्सिडेन्ट जालाबायो बिराद टार्निं दं बिदिब्ला टाउन फारसे थांगासिनो दं देखायलांबाय थानि दायो साइटिं मोनसिगोन थांगासिनो दं साइटिं नैबे सेप्टारखौ साइटिं बुङो ओमफ्राय दायो बारा गोजान गैला मोनथारसिगोन टाउना गाइसमोन जोङो दायो गग्रा मोनबाय नैबे गग्रा कसारि होनो आरोना बेवहाय बर'फोर दंजोबो जोंनिनो बर' मानसि गोजा नैबे खन्द'आवहाय गग्रा कसारियावहाय ओमफ्राय टाउना बारा गोजान गैला मोनथारसिगोन ओमफ्राय बेवहाय मोनसे टार्निं दं दै नोंथांमोनै नायनो हागोन नैबे टार्निंआवनो माने बहुत गारिफोर एक्सिडेन्ट जालाबाय थायो नैबे टार्निंआव जोंबो खेनसे जाखांबाय बेनिखायनो नैबे टार्निंआव लासै सालायनांगौ बाइकफोरब्लाबो गारि गिदिरब्लाबो नैबे टार्निं बेवहाय एक्सिडेन्ट जालाबायो साबधानै सालायबानो जाबाय बेयो जाहैबाय गग्रा कसारि माने बर'फोर गोजा जोंनिनो बर' मानसि गोजा दायो टाउन मोनथारसिगोन गाइसमोन नायनो हागोन एसे भिउखौ नोंथांमोना गाइसमोन दायो गिबियावनो स्टाम्प बानायग्रा दखानाव हाबग्रोनोसै बिनि उनावहाय मबाइल दखानाव थांगोन आरो नायलांबाय थाब्लानो जाबाय सिल स्टाम्प दखान जों दा जि दखानाव फैदों बेयाव सिल स्टाम्प बानायो আপনার দোকানের নামটো কি দাদা মোৰ দোকানৰ নাম আদিত্য পলিমাৰ ষ্টাম্প ইয়াৰ মানে যিকোনো ষ্টাম্প মানে যি চিষ্টেমৰ ষ্টাম্প লাগে চব পাই যায় না এইটো মানে আপোনাৰ অফিচিয়েলি কিছুমান হেৰি থাকে যেনেকুৱা ধৰণৰ কোনো অফিচিয়েলি হেৰি চিল বনাবলৈ থাকিলে এইবিলাক অফিচৰ পৰা পেডত লিখি পঠাই তেওঁলোকৰ অনুমতি হ'লেহে বনোৱা হয় আৰু কিছুমান গোট টোট দোকানত তেনেকুৱা হ'লে এইবিলাক অৰ্ডাৰ কৰিলে আমি বনাই দিওঁ চিল ষ্টাম্প হয় ৰাউণ্ড আৰু চাৰিকোণীয়া চব ৰাউণ্ড চাৰিকোণীয়া চব ঠিক আছে বনাই দিওঁ ইয়াতো হৈ গ'ল হৈ গ'ল এনেকুৱা তোমাৰ এইটো হৈ গ'ল অলৰেডি এইটো মাৰি দিওঁ ঠিক আছে আহিছোঁ ঠিক আছে হাফ প্লেটৰ কেইটা তিনিটা मम' गाइसमोन गिबियावनो मम' जाना लाग्रोबाय ओमफ्राय सुपबो लोंबाय मानो होनोब्ला गगा मोन्दों ओमफ्राय गारामाया एकदम मानबाय थादों बेनिखायनो माने मम'खौ जानानै सुपखौ लोंना लाग्रोबाय ओमफ्राय दिकियाजुलि टाउनावनो दिनै माने थांलाय फैलाय ओरै फैलाय बेरायलागासिनो दं ओमफ्राय आदा लुकासआ गावनि दखाननि माल लाबाय एसे ओमफ्राय दायो आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला नोंथांमोना चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय नोंथांमोननि सापर्ट मददखौ अरायबो मोनलांबाय थागोन आसा खालामो एसेनोसै दिनैनि भिडिअआ जय बर' हारिनि गोजोन्थों